खुलुमो रायजो राजाफोरखौ। माने दिनै 15 जुलाइ मंगलबार बड'लेण्ड सिएम काप 1.0आ काजलगाव भार्सेस कचुगाव फाइनाल गेलेगोन। बे मोननैनि गेजेराव नारा नाथा जुसिलायगोन। दा साफ्रोमबो रायजो राजाफोरा थांलायनानै एखेबारे लैहोर लैहोर थांलायनानै जाहाथे जोंनि बे बड'लेण्ड सिएम कापआवहाय बाहागो लालायहैयो आरो नायो। जोंहा नै गारि घरा एखेबारे सुबिदाजोब। थां, नाय, एखेबारे नायनानै फै। जोग्राफ्रासो मिथिलायसिगौ दिनैनि गेजेराव कसुगावजों काजलगावजों सोर देरहायो। चिरां एन्ड क'क्राझार बे मोननैनि गेजेराव होख्रुबलायगोन दुमदुम दालदाम एखेबारे। औ, दिनै रायजो राजाफोरा थांलायनानै एखेबारे नायनो हागोन। गारि लाखाजोबदों एखेबारे। जोंनिफ्रायबो नोरै कसुगावनिफ्रायबो हुलुस्थुर गारि हाला हाला एखेबारे। दा सम जानाय लोगो लोगो 2था आरायथानिफ्रायनो लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा गाखो गाखो थांगोन, हाला हाला थांगोन एखेबारे बे बड'लेण्ड सिएम काप 1.0 जोलुरखौ नायनो थाखाय। एखेबारे बयबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर थांगोन। एसेनोसै।